Hello everyone, खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो About Bodo Celebrities YouTube चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव फैदों आं दायो गोदान मोनसे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि सायाव आपडेट्स लानानै। ओरैनोथ' नोंथांमोना बे भिडिअनि टाइटेल थाम्बनेल आरो इन्ट्र'खौनो नायनानै एसेबाबो मिथिखाबाय जानांगौ नङा होमबा लोगोफोर। स' लोगोफोर बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअआ मा आरो बेखौ जोङो बबे प्रडाक्शन एबा YouTube चेनेलाव नुनो मोनगोन आरो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। स' बेफोरखौ आबुङै मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौहाय जोबजासिम नायलांबाय थादो लोगोफोर। स' लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि मुं एबा टाइटेलानो जाहैबाय PERE। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो जोंहा JNV पिक्चार YouTube चेनेलनि आन्दारावहाय। आरो बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जोङो सोर सोरखौ फाव खालामनायखौ नुनो मोनगोन होनोब्ला लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअ जोङो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बर'नि मुंदांखा फावखुंगुर लिंसार बसुमतारी बिथांजों लोगोसे फुजि बसुमतारी बिथां आरो बिथांमोनजों लोगोसे जों बे मिउजिक भिडिअ मिथि नार्जारी बिथांखौबो गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे गोदानै फैनो गोनां आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअनि शुटिंआथ' अलरेडि जोब्बायानो। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना सोर दानिफ्रायनो बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ नायनो थाखाय जोबोरै एक्साइटेड जानानै दं कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर आरो नायनो थाखाय साननैसो नेनानै थाथ'दो। आसा खालामो JNV पिक्चार YouTube चेनेला बे आपकामिं अफिशियेल बर' मिउजिक भिडिअखौ साननैसोनि गेजेरावनो रिलिज खालामसिगोन। स' लोगोफोर नोंथांमोननो आं बिनिनो शुटिंनि मोननैसो भिडिअ क्लिप होना होनि नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। जेराव अनलायनाय दं बेवहाय गोजोननाय दं संख्रि ओंखामजोंबो खहाबनाय दं रावनिबो गाज्रि नोजोर दानांथों आलो गोजोन संसार मोनजालांथों। स' लोगोफोर दिनैनि मोननैसो सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो आपडेट्स भिडिअ मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।